खुलुमबाय दिनैनि टपिकआ एसे आलादा जागोन नोंसोर आंनि भिडिअफोराव नायथां मोनसे कमेन्ट फैबाय थायो सासे सानैनि फैबाय थायो आरोना माबा जेम्सआनो सोरबा सिख्लाजों मोजां मोनलायनानै हासुला जानानै गारनानै थांजाबायनो मा बाथ्रा बुंबाय थायो बायदिसिना बुङो बेनिफ्राय आङो बे मानसिनो सन्जय नार्जारी होननाय आङो रिप्लाय हरो बिराद गाज्रि रिप्लाय हरो आं बे रिप्लायखौ आं नोंसोरनो बुंला आरो बे बाथ्राखौ आङो बे भिडिअनि जोबनायावसो बुंगोन भिडिअखौ जोबजासिम नाय बेनिफ्राय दा मा ससियेल मिडियायाव मिथि नार्जारी मिथि एक्ट्रिसना सोरो आंथ' बुंनो हाला गोबां मिथिबो थायो नंगौना नङा बेनि सायाव मिथि नार्जारीनि सायाव माखासे पस्ट नुबाय दङ मोजां मोनलायनायनि आंजों मोजां मोनलायमोन दा गुबुनजों थांबाय मोजाङै थाहैथां बायदिसिना नोंसोरसो मिथिगौ आंथ' गुबुन जायगायावसो थायो नाथाय आं ससियेल मिडियायाव जा पस्ट नुयो आं बेखौसो मिथियो बाखिथ' आं जेबो मिथिया आंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया मिथि एक्ट्रिस ना सोरबा मिथि दा बाथ्राया मा मोजाङै खोनासं जाय मानसिया मिसा बाथ्रा बुङो बे मानसिया गुबुननि सैथो बाथ्रा बुंनायखौ मालाबाबो मा खालामनो हाया हजम खालामनो हाया जाय मानसिया मिसा बाथ्रा बुङो बे मानसिया गुबुननि सैथो बाथ्रा बुंनायखौ मालाबाबो हजम खालामनो हाया फाग्ला बायदि जायो होख्रावलाबायगोन मानो होनब्ला मिसा नालाय बाथ्राया बिराद रागा जोंगोन जाय मानसिया सैथो बाथ्रा बुंदो बेनिफ्राय बांसिन रागा जोंगोन एग्जाम्पल होननानै बुंनि आं नोंसोरो न'आव जेब्ला कलेजावनो फरायोमोन फैसाफोरखौ बुरजा लाबनोसै गोसथोनायबो जाहोबाय थानोसै फैसाया थाब जोबनोसै बेनिफ्राय न'नि मानसिया सोंसिगोन बिमा बिफाया बाबा एसेबां बुरजा फैसाया बोरै जोबदो थगायसिगोन नंगौना नङा मालाबाथ' खोन्थाया मोजां मोनलायनायनि जाहोदो मोजां मोनलायनायाव माबा माबि होदो खर' जादो बिदिथ' रावबो खोन्थायो नामा रावबो खोन्थाया थगायोना बिमा बिफाखौ बेनिफ्राय बिमा बिफाया थाखा फैसा माने एसेबां जोबदो मा खालामदों नोङो होननानै सोरबा न'खरनि बिमा बिफाया सेबोब्ला मा जागोन फिसालाया ओरैबायदि रागा जोंगोन मानो होनब्ला बियो थगायदो नालाय बियो नोंसोर आंखौ फरायनो होननानै फैसा हरनाय नङा मानो हरनाय नङा बायदिसिना बियो होख्रावगोन रागा जोंगोन माखौबा जोख्रांलाबायगोन बियो बेनिफ्राय मा न'निफ्रायनो ब्लड ओंखारलांगोन बे मानो होनोब्ला बे थगायदो बिमा बिफाखौ थगायदो बेनिफ्राय बिमा बिफाया बेनि सायाव माबा मोनसे उल्था बेखौ सेबोब्ला बे बिमा बिफानि स्राय बांसिन रागा जोंनानै देखायगोन मिसा बाथ्रा बुंग्रा मानसिया सैथो बाथ्रा बुंग्रानिखौ मालाबाबो खोनासंनो हाया नंगौना नङा बे बाथ्राया नंगौना नङा मोजां मोनलायनायनोल' जाहोनांगौ बाथ्रा नङा जायखिजाया मिसा बाथ्रा बुंग्रायानो रावनिबो मोजां बाथ्रा बुंनायखौ खोनासंनो हाया रागाया बारा जायो बारा देखायो नंगौना दा आंखौबो कमेन्ट बक्सआव माखासेया बाथ्रा बुंहरो ना सानै साथामसोआ मा रोंगौ नोङो बायदिसिना नङा आं दा बेखौनो बुंनायदो मानसिया नोङो सोरखौबा मोजां बाथ्रा बुंनानै मोजां बाथ्रा बुजायनानै नोङो गुबुनजों रायजागोन ना 100थासो बेयाव बोर मोनगोन रायजायोब्ला नाथाय नोङो जानला मानला बाथ्राखौ बुंनानै नोङो दुनियानि मानसिजों रायजागोन ना 200था 300था 450था 500था मिसा बाथ्रा बुंनानै जानला मानला बाथ्रा बुंनानै नोङो दुनियानि मानसिजों रायजागोन ना 100थानि गेजेराव 50 जन मानसिनियाबो सावनाङो न' डाउट नोंसोर मालाबा सानना नों गाज्रि खामानि मावनानै गुबुनजों रायजागोन बे सावा नांखाथारगोन 200 जननि रायनायाव 100 जननिया नांखाथारगोन आरो नों मोजां बाथ्रा बुंनानै सोरखौबा फोरोंनो थांनानै नों दुनियादो रायजा बेयाव नोङो भगबाननिफ्राय बोर मोनगोन बै रायग्रानिफ्राय नोङो बोर मोनगोन नोंसोरो फोथायोना फोथाया पाप नाङो साव नाङो आंथ' फोथायो आं गोबां नुबाय आं उन्दैनिफ्रायनो आं बुंबा गाज्रि मोनगोन आं मेगन सिगाङाव नुबाय जाय ओरैबायदि अहंकार खामानि मावोमोन अहंकार बायदिसिना माबा माबि अहंकार खालामनाय आं बेफोरबायदि गोबां नुदों आंनि मेगन सिगाङावनो बेनिफ्राय जायफोरा अहंकार खालामोमोन आं बुंला बेखौ बा आंनि न'खरावबो जानो हागौ अहंकार खालामोमोन दिनै बिसोरो ओरैबायदि गोदोना दङ दिनैसिमबो गोदोनानै दङ दिनैसिमबो माने माबाखौनो मोनाखै अहंकार खालामनायनि गुबुनखौ अहंकार खालामनायनि माबाखौ दिनैसिमबो माबाखौनो मोनाखै बिसोरो सान्तिखौनो मोनाखै खस्थ'नि सायाव खस्थ'सिन जासिननायखौसो आं नुनो मोनो बेखौ आं बुंला खिन्थु आंनि मेगन सिगाङाव आं नुनाय बेनिखायनो आङो मानसिखौ माने
नोंसोर गाज्रि मोनो मोजां मोनो आं गाज्रियानो जाथो आंथ' गाज्रिखा गासैबो मिथिखागौ आं आंनि फारसेयावथ' आं गाज्रि नाथाय आङो मा गुबुनखौ मोजां जाजानो लुबैयो सानफ्रोमबो गुबुना मोजां जाथो जोंनि बर' गथ'फोरा मानो आलाय सिलाय जायो जेरै गुबुन हारिनि बाङालि बिहारि गथ'फोरखौ नाय उन्दैनिफ्रायनो जोंनि आसामाव फैनानै मायबा मायबि फानो मायबा मायबि बिजनेस खालामो मायबा मायबि खामानि मावो नंगौना नङा दुनियानि गुबुन हारिनि गथ'फोरा उन्दैनिफ्रायनो जोंनि बर'फोरा मा जायो बबावबा खामानिबो मावनो थाङो खामानि मावनानै ट्रेन स्टेसनावनो लामायाव गोमायो दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा बबेयावबा जमा जमा खामानि मावनो थाङो बेयावनो मा साबाया मोनहैयो सानैया गोमायो बबावबा सासेया गोमायो जों बेफोरबायदि नुयो आरो नुयि बेसेबांबा दंबावो जोंनि बर' हारिनि गथ'फोरा मा गुबुनफोरबायदि सियान जाथो गोरों जाथो गुबुननि गथ'फोरालाय मानो उन्दैनिफ्रायनो एसेबां बिस्कुट फाननानैबाबो जायो गुबुन जायगायाव फैलायनानै नंगौना नङा अब्ला जोंनि बर' गथ'फोरा बेफोरबायदि जानो हाया नामा जोंलाय मानो आलाय सिलाय सानफ्रोमबो आं बेनिखायनो आं गाज्रिब्लाबो आंथ' गाज्रिखा सोरबायाथ' गुन्दा जेमसा नोंनो गुन्दाग्रो होनना बुङो आं आंनि जायगायाव आं गाज्रि खिन्थु आं गुबुनखौ सानफ्रोमबो मोजां खालामनो सानो गुबुना मोजां जाथो जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबायमोना मोजां जाथो थगायजानाङा आं बेफोरबायदि सानो बेनिफ्राय दा बेनो आरो जोबनायाव माबा आंनो सोरबा गोसो थोनायजो हासुला होननानै गारजालांदोनो मा फोरोंनो फैयो नोङो मा बाथ्रा बुंबाय थायो माने मोजां बाथ्रा बुंबाबो ओरैबायदि रागा जोङो सोरबा सनजय नार्जारि होननाय माथा गरम जालांनो बे आंखौ नुबानो फैलायबाय माबाया हासुला जानानै गालांनाया फैलायबाय जेम्सखौ सोरबा सिख्लाया हासुलानानै गालांनो हागोन आरो जाय मानसिखौ लानानै बियो बेफोरबायदि बाथ्रा बुङो आं नोंखौ ओरैबायदि रायगोन मालाबा आरो मोजां बाथ्रा बुंनायाव सोरबा गाज्रि गाज्रि बुंहरोब्ला आं बेखौनो बुंगोन बे गथ'आ मालाबाबो माने बेनि बिमाया आरोना आं बिमाखौ लानासो रायो दे मोजां बाथ्रा बुंनायावबो सासे गथ'आ जानला मानला बाथ्रा बुंहरोब्ला आंथ' राजखान्थि हान्जानि लाना बाथ्रा बुङाखै गथ'फोरखौसो फोरोंदो ओरैजा बायदिसिना ना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आंथ' राजखान्थिनि सोरनिबा फैसा लानानैबो सोरखौबा सोंखारियाखै सोरखौबा जेबो बुङाखै नंगौना नङा आंथ' जास्ट आंनि जानानै जास्ट आं मा रोंगौ आं मा मोनबोखो आं बेनि बागैसो गथ'फोरखौ बुजायो बेयावनो आंखौ बिदि बुङोब्ला बै गथ'आ माबायदि जानो हागौ आं मोजां बाथ्रा बुंनायाव सासे गथ'आ आंखौ गाज्रि बुङोब्ला बेनि बिमाया आं बिमाखौ लानानैसो रायो नालाय बेनि बिमाया सासेल' हौवाजों उन्दुनानै बेयो जोनोम जायाखै बे गथ'आ सानगोन एसेबां मोजां बाथ्रा बुंनायनि गेजेराव बे आं बेखौ मानो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट लिरनो बिमा मोजांनि फिसाया बेफोरबायदि मालाबाबो गाज्रि कमेन्ट लिरा बे बिमाखौ सानगोन आंनि आइ आफायाथ' आंखौ बेफोरबायदि फोरोङाखै दिनै सोरखौबा बुजायनायावबो आंनि सायाव बेफोरबायदि कमेन्ट फैयोब्ला नंगौना नङा बेनि बिमाया मालाबाबो सासेल' बे गावनि बिफाजोंल' उन्दुनानै जोनोम जानाय गथ' नङा बे सानगोन बे ब्रेनखौ इउज खालामगोन आं मानो बेफोरबायदि कमेन्ट लिरनो बेथ' जेबो रावखौबो सोंखारियाखै बेथ' मोजांसो बाथ्रा बुंदो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायदो बेफोरबायदि खामानि माव बेफोरबायदि जा मावाबा मोनजाया बेनि गेजेराव गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिया माबायदि जानो हाथावना बे मालाबाबो बेनि बिमाया माने मोजां मानसि नङा बिराद माने गाज्रि माबायै जोनोम जानाय मानसि बे जेबो साननो रोङा बे गथ'आ मिथिबाय जेबो साननो रोङा बे गथ'आ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द